रिहन दैमारि फ्रेस मोसाहारि बिथांमोना राजखान्थि दोलोआव दङ बिथांमोना दिनै बिजाथि बिथांमोना इलेक्शन केम्पेइनाव दङ खोथाखौ बुंनांगौनि थाखाय जानला मानला खोथा बुंबा बियो थगायनाय जायो आरो जोङो रावखौबो सोंखारिनानै परिबेसखौ गाज्रि खालामनो नागिराखै खारन बुंनांगौबोथ' जोंबो बयबो हालायलायो दा बेखायनो जोङो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ परिबेस लानानै जोङो दाबो नेनानै दङ आरो बिथांमोना सोरखौबा थेला थेलि खालामनायनि खोथाखौ साननाङा सोरखौबा सोरजोंबा नारना हरनायनि खोथाखौ साननाङा जों मोन्नैबो दोलोनि सायाव दाबो बिसासखौ लाखिनानै बे प्रसेसखौ जों दाबो नेनानै दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सैथो आरो मोनसे बिसासनि आधाराव खामानि मावबोदों आरो मावगासिनो दङ 2024 सनाव खौसेथिखौ लानानै जेला खोथा बाथ्रा सावरायनाय जादोंमोन ब्रैथि खेबनि थाखाय बिभिन्न लेयाराव बिभिन्न फेसाव हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों एबसुआ सावरायदोंमोन आरो मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि लेभेलावबो सावरायदोंमोन फैयै फैयै 2024 नि डिसेम्बर दानाव बियो थाबथादों दिनै बे सावरायनायाव स्वयं रिहन दैमारि बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि बारग' मन्त्रि आरो उदालगुरि विधानसभा समष्टिनि बारग' एमएलए बिथाङाबो गाव स्वयं बै समाव रायलायनायाव आग भाग लादोंमोन इमानुएल मोसाहारि रिहन दैमारि रबिनसन मोसाहारि खाम्फा बरगयारि रबिराम नार्जारि साबा मेन दैदेनगिरि आरो बिनि गेजेराव रिहन दैमारि बिथाङा आंजोंबो आलादायै रायलायदों जे खौसे जायोबा मोजां आरो खौसेयै जोङो हान्थिलांनो हायोबा जोंनि जि जेंना जोंनि जि भुल बुजाबुजि आरो बिटिआरखौ आनसलिक दोलोआ मजबुतै सामलायलांनांगौनि थाखाय जोङो रोखायै हाबा मावलांनो हागोन बे खोथाखौ रिहन दैमारि आंनि सिगाङाव बुंदों आरो दिनै फैयै फैयै जि 2024 नि डिसेम्बर दानाव जि थाबथानाय बा थाद'नाय बियो 2025 नि एप्रिल मे दाननिफ्राय इलेक्शनियारिं जि माने मेल मिटिङाव हाग्रामा महिलारिया बारम्बार मोनसे खोथाखौनो रिपिटेडलि बुंबाय थादों जे बै समाव बिथांमोन मोननै दोलोआ नांलाय खमलाय जानानै बे प्रसेस बे जि थासारिखौ नस्थ' खालामबाय जों आरो बेयाव आवगायासै एबसुआ जोङो सेफ डिस्टेन्सआव जोङो अबजारभेसन खालामनानै थाबाय किन्तु हाग्रामा महिलारि बिथाङा 100 टाइम्स बिथाङा बुंबाय जे दिपेन बर' आरो एबसुआ फैनानै बा खाम्फा बरगयारि बिथाङा फैनानै आंजों सावरायदोंमोन जि सावरायनायाव रबिराम नार्जारिबो दङमोन खनिन बसुमतारिबो दङमोन जे एबसुआ आंनियाव दायित्व लानानै थांदोंमोन हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मोननै दोलोनि आफादगिरि मुरब्बीजों बिथांमोना जिरायहोगोन मोनसे टेबोलाव होननानै आंनियाव बुंनानै थांदोंमोन बे खामानिखौ एबसुआ दिनैबो मावाखै दिनैसिमबो मावनो हायाखै आरो एबसुआ मावोबा मोजां आङो आसाबादि होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे एखे खोथाखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों सावरायनाय समावबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा एबसुनि जुथुम्मा दतमायाव जेला जोंनियाव बाहागो लाहैयो हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनो मेसेज हरदों जे एबसुजों बिथाङा जि रायलायदोंमोन बेखौ एबसुआ आवगायफिननांगौ होननानै रबिराम नार्जारि बिथाङाबो जोंनो फोरमायदों दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेड टाइम्स बुंनायखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थाद'नानै थानाय जि प्रसेसखौ फिन आवगायफिननांगौ आवगायफिनजायो नामा बेखौ साननानै 13 जुलाइआव बर' माहारियारि आफादफोरखौ लिंनानै सावरायदों आरो 3 आगस्टआव सावरायदों बयबो एकमत बुंदों जे खौसे आरो गोरोबलायनाया जानांगौ मा आधाराव बुजाबुजि जागोन बोरै आवगायगोन बे उननि खोथा किन्तु सावरायनाया जानांगौ आरो बेखायसो लाइजाम हरदों जोङो दा रिहन दैमारि बिथाङा गावनो स्वयं दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा रिपिटेडलि 100 टाइम्स दिनैबो बुंगासिनो किन्तु दिनै बिथांमोना जुदि माने रायजो राजानि माइन्डसेटखौ डाइभार्ट खालामनो नागिरबा बोरै जानो आं रावखौबो सोंखारिनो नागिराखै खारन जोङो दाबो
नेनानै दङ आसाबादि जे बिथांमोना जोंजों सावरायगोन बा हाग्रामा महिलारि बिथाङा जोंजों सावरायगोन बेखायनो रिहन दैमारि फ्रेस मोसाहारि बिथांमोना राजखान्थि दोलोआव दङ बिथांमोना दिनै बिजाथि बिथांमोना इलेक्सन केम्पेइनाव दङ खोथाखौ बुंनांगौनि थाखाय जानला मानला खोथा बुंबा बियो थगायनाय जायो आरो जोङो रावखौबो सोंखारिनानै परिबेसखौ गाज्रि खालामनो नागिराखै खारन बुंनांगौबोथ' जोंबो बयबो हालायलायो दा बेखायनो जोङो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ परिबेस लानानै जोङो दाबो नेनानै दङ आरो बिथांमोना सोरखौबा थेला थेलि खालामनायनि खोथाखौ साननाङा सोरखौबा सोरजोंबा नारना हरनायनि खोथाखौ साननाङा जों मोननैबो दोलोनि सायाव दाबो बिसासखौ लाखिनानै बे प्रसेसखौ जों दाबो नेनानै दङ